सार डेडबडियाव माबा चेन गल्ड चेन मोननाय होनदोंमोनलाय? औ नैबे सनानि मालाखौ मोननाय जादों। आयै आयै बेथ' नानि बेथ' आंनि आइनिनो माला। बिदिबा बे नोंथांनि बिमायानो जानो हागौ। आयै बे बोरै बिदि जानो हानांगौ? आंनि आइया बोरै थैनो हानांगौ? आइम सरि, नाथाय जानो हागौ नोंथांनि बिमाया। सार आयंनिनो माला बियो, नाथाय आयंआ जोंखौ बेफोरबायदि नागारनानै थांनो हाया र'। आंनि आइखौ सोर बेबायदि खालामखो? सोरहा आइजों एथबां बेबायदि सुथुर दङ? आं दसेखिनि न'आव गैयामा आंनि आइखौ बेबायदि बुथारबाय सोरबा, बेबो एथबां गाज्रि हालोदाव, एथबां गाज्रियै। सोर बियो? औले आदा, जोंहानि आयंजोंलाय सोर बेफोरबायदि एथबां दुश्मनी दङ दे, नाथाय जायखियानो जाया मानो गखाया बियो। जानो हागौ सोरबा सुथुर दङमोन खोमा नोंस्रानि फेमिलिजों, बेखायनोथ' बेफोरबायदि खालामदों। बब्बा समाव बेफोरबायदि जायो। सुथुरा खाथियावनो थायो, नाथाय जोंसो सिनायनायाव गोबाव खालामो। हा? जों थोरिना सिनाय मोनगोन मेडाम, नायखांग्रा नामा जों आरो सुथुरखौ बेफोरबायदि बोरै मोनथि मोनो? औथ' र', आरो नोंनो एसे साबसिनै मिन्थिगोन खोमा, मानो होनबा लास्ट टाइम नोंल'सो नुदोंमोन। बेफोरबायदि मारै जाखो? आंनि आइया जोंखौ नागारनानै बोरै थांनो हानांगौ? नै दानिया बारानि आरो एसे गाबफ्लायाबा जागोन नालै। मोदै बोहैहो, गाब नङाबा जाम्बि फासिगोन। आयै नों जोंखौ मानो बेफोरबायदि नागारनानै थांखो? आरोथ' आं बिसासखौनो खालामनो हायासै र'। मालायाथ' नोंनि मोनदो र', नाथाय मोखां नुवा गन्थं नुवा नोंखौ आरो माबोरै जों मिथि मोननो? बाजै, जों जेरैखि जायाबाबो बेखौ टेस्ट नायबावगोन ना, अब्लानो मिथिनो मोनगोन बे आयंनि डेड बडि नंमारगौना नंमारा। टेस्टआथ' नायगोन र' नानि। आरोबा साननानै ला बाजै, जुदि बै सुथुरा ना आयंखौ जायबा बिब्दि खालामदों आरो आयंआनो मारबा गला बियो, बेखौ एकदम जेरावसो हरनानै दालि ओंख्रि जाहोगोन। आंनि आयंखौ अना खाना बिब्दि बुथारनो सोर मोनथाय होदों बेनोलाय? बांद्राय गोबाव गैला बियो, बांद्राय गोबाव गैला। बियो जेलनि माबायावसो थाखासिगोन। औ नानि, थाखानांगोनथ' र', आंनि आइ बिखुनजोखौ बेफोरबायदि खालामदोंबा थाखानांगोन बे जेलाव। एम्फौ नांनानै थैगोन बियो, आरो थैनाय समावबो सान्थि थैनो मोननाय नङा बियो। एसेबां गाज्रि सावहोबाय र' गथ'यो। आदा, फै आयंखौ नायनो। सार, जायबा आंनि आइखौ बिब्दि खालामदों, बेखौ आं गोख्रैनो फासियाव नुनो लुगैदों। फासिनि साजा होनांगौ बिखौ। बारग'खानाङा बियो आरो। बिनि सिगां आंनि आखायाव जुदि फैयोना बियो, गावखौबो उल्था सिथारगोन आङो, आरो गावखौबो सावथ्रोमगोन आङो केरासिन लुनानै। थैदो रानि, थैदो नोङो। मानो मानसि हमनाय आङो? मानसि फैसा होनानै मानसि हमनायाबो आंखौ दिनै बेबायदि खैफोदावसो खोख्लैबाय। मानो रानिया जेब्लायबो रानि बेफोरबायदि हमजानो हाया। मा खालामबावनो, आंथ' दा बेनिफ्राय डाइरेक्टबो थांनो हाया। जुदि आं बेनिफ्राय थांगोन ना, पुलिसा आंखौ ओरैनो सब खालामखानाय बिसोरो। नोंसोर नागिरनानै मोनबानो आंनि सिगाङाव लाबोग्रो बिखौ। औथ' र' सार, बेखौ गोख्रै नागिरनांसिगौ जोङो। आरो बाजै, मा जाखो? नों खिन्थानाय जायगाया माथो बिब्दि गैयानो। नों मा जोंखौ थगायनो सानदों नामा? मा दाबो नों सिरि थाबाय थाबावनोसै? जेबो बुंला? आरे, नोंसोर आंखौ मानो बेफोरबायदि रागा जोंनानै सन्देह खालामबाय थाखो दे? आइया बेफोरबायदि मोनबाय, आरो जि जायगाखौ खिन्थालांदों बे जायगा गैयाबालाय आंनि आरो मा दाय मेडाम? बेखौथ' थानायाव खेबसे लांबानो मोजाङैनो फारि खिन्थागोन बियो, नंगौना? मेडाम, आं थानायाव मानि थांनो? आंखौ माबा सुबुत मोनदों नामा नोंसोरो? जेरैबाबो आं जि बुंदोंना बेखौनो खिन्थाजोबखादों। आइया जि बुंलांदों दा आइया बिब्दि मोनबाय, आंखौथ' नोंसोर बोरै हमनो हानो? नोंसोर मा सानदों नामा जे आंनो आइखौ बेफोरबायदि खालामदों? आंहा बिदि खालामनांगौबानो आं खारसिगौमोन, नाथाय आंथ' न'आवनो दं ने। नोंनि खालामनाय खालामि नङि, जायखिजाया नोङो सैथो माबा मोनसे लाखुमाखादों। आरो बाजै, नों जुदि सैथो खिन्थायाबाना, नोंखौबो जोङो पुलिसनो आयंनि बुथारनायनि सन्देहआव हरनाय जागोन। मानोना नों सासेल'मोन, खालि जाय आइखौ लास्ट टाइम नुदोंमोन। जोंहा नानि फिसाजोमोनाबो नुवाखै, फिसालामोनाबो नुवाखै। आब', नों गिबाय थाबाय आरो दाबो? आरे गियाबा, बायसान्स जेन'बा बियो नुदोंना माबायदि सिखावमोन, बोरैबा गोसोम गानना मोखां होथेजोबना फैलायलायनाय। औ, बेखायनो आजिखालि गावनि सेफटिखौ गावनो लाखिनो हानाय जानांगौ। माने बांद्रायबो एसेबां गिनाङा दे। जेन'बा नोंसोर बाजैजों नोंजोंथ' खम गिदोंमोन। गियासो जागोन माबा, आरो नोंबो गियाल'ना बेफोरबायदि नांनाया सिखावजों, बोरैबा जे उल्था जागोन। गियाबा गथ'आ गियाल'सिनो। बेफोरलाय मालै आब', जेबो नङा, जेबो साननाङा। आरो सिखावा जोंनिफ्राय जेनेबा खावनो फैदोंबाबो ना, मा मोनलांगौमोन दिनै? जोंनाव जेबो आइखौआनो गैखायाबा। ना फैसा थाखा दोङो ना धोन दौलत दोङो, जेबो गैखाया। आखाइ खालिसो थांफिननांगौमोन बियो। औ
बिदि होननायाव मा बुङा बियो? जेबो नङा दे, नोंसिनाव समायना समायना इदि दं होनलायनाया मा? आरोथ' सोरबा बुंनाया नंगौ होनलायनाया सोरबासो फाथायहरदों ना मादों दे बेखौ? नंगौथ' र' आब', जेनेबा बुंदोंआनो दे, सोरबा खबर लाबाय थानाय जागोन इयो, फल' खालामबाय थानाय। आयौ, थांनाय एसे सानबावै आंजों जे जाथाय जादोंना, बिसोरनि मानसियाथ' फाथायहरनाय नङा नानि गिखांलायलाङोसोहां। है नङा आब', दालाय बे माने बिदि एथ' रिक्स लानो देनाय, ओमफ्राय दालाय हमजाखाबायानो, माखौ गिबावदो? गियाबा नानि, जोंहा रावबो गैमाराना, हौवा मानसि बोरैबा मोनखाङो। आरे आंलाय मा जाखो हौवालाय आब', आंथ' दङ ना नोंसोरजों। सोरबा आरो बिदि फैबावबा एबार हाथियारसो लाखासिगोन आंबो र'। नानिलै, जोंहा लासै लासैनो आंगोफ्रानो गोजान जालांजोबखाबाय। नों आरो बांद्राय दुगिबो दादिखाय माब्लानि समाव मा जागोन रावबो जेबो फात्ता मोना। आरो सिखाव हाबसोदो होननाय खोनालाबायथारदों दा जोंनावनो फैमारबायना। नाथाय ओरैनो बारग'आखैना आब', हमजादोंथ' बेबो। लाखिमोन बोरैबा, बेखायनोसो नङाबादि मा जाफ्लांगौमोन साननाबो मोनस'आ। हरनि सम बेराफारसे आरो जोंहा रावबो बिदि माबा होनो, जों हिनजाव गोजाल' मा जागौमोन। जोङो आरो केयारफुल थाबावनांसिगोन आगै। ओमफ्राय नोंबो हारसिं हाला जेरावबो दाथांमारसै दे, सानबाबो गिलायलांसै। ओमफ्राय बेरायला बेरायलिखौ एसे खम खालामदो नानि दसे समखिनि। आब'लै, एसे गिनानै न' सिङाव एब्रेनानै थाबाय थाबा बोरै जागोन? बोरै सोलिगोन? सोलिनांगोन नानि, उफाय गैया। बे आब'आबो ना, जोंहा जा गिसैहाय माबा, आं हले बिदि गिद्रायनानै थानो हायालै, उरायनायाखि सोरबा बांद्राय गिनो। ओमफ्रायथ' हाबासो जाहैबावनोसै आं। मेडाम, जोंहा बाजैखौबो कुइसन खालामनो थाखाय लाना थांबाव। आंबो आंनि हिन्जावनाव डाउट दङ। आंनि आइनि बेफोरबायदि जानायनि जाहोना माबा मोनसे आंनि हिन्जावनिबो आखाइ थानो हागौ। आरे मिजिं, नों फगला जाबाय नामा? जे आंखौ नों बेफोरबायदि सन्देह गावनि अनसुलि बिसिखौनो? ओइ, जोंजोंथ' नोंनि पगलिखौबो जोङो एकदम मोजां निसाखौनो माबानि नोंनि पगलि बोरखांनायखौ थांहोजोबनि जोङो। जोंनाव फैबाथ' गासैबो फाग्ला पगलि जानायफोरा खारजोबखायो नङाना? आरो बिनि सायाव नोंथांनि फिसाय, नोंथांनि न'खरानो दायो नोंखौ सन्देहआव जोंनो गथायनानै होखाबाय जेराव। दाथ' जोंजों थांफाखानांसिगोन। आं नङा, आंखौनि नङा, आं जेबो खालामाखै आंनि बिखुनजोखौ। आरो नोंसोर आंखौ बिदि इल्जाम लागायबानो जायाहाय। आरो मिजिं, नों गावनि बिसिखौनो बेफोरबायदि बुंनो लाजिनाय मोनासै एसेबो सरम गैया नोंनाव? आइना हनै बेफोरबायदि हालोद जाना दोङो दायो। जों जमायैसो बेफोर प्रब्लेमखौ फेस खालामनांगौ दायो। नाथाय नों आलथु फाल्थु आंनावसो इल्जाम थालागायबायहाय। आरो पुलिस मेडामनि नोंसोर नागिरनो हायाबा हाया बुंखाबायना। हाब, जोंजोंसो उल्था उल्था ना नोङो? थौदो। आं मानो थांनो? आं थाङा। थुनथिलिनानि, नोंबो आरो बिराद साल्लाखि दे नोङो। जोंनि प्रब्लेमाव माबा लुगु जानो फैदोंना आंखौ फासैनो फैदोंहाय? बाजै, नों गाबासो मिथिगौ ना? मानो होनबा नोंनो आयंखौ मानो बिदि हगार हरनांगौ? दा बेखायनो सन्देहआथ' थांखागोन नोंनाव। नोंथ' जायगाखौबो मिस्टेकसो खिन्थादों। जाय आयंआ इफोरबायदिनाव थांदों होनदों बेबो गैया। अब्लाना आरो नों जाय फटकखौ बानायहोदोंमोन ना, बेबायदि मानसियाबो गैयानोबा। मारै जाखो बाजै? मोनफ्रोमबो माने थगायनाय। लाना थां बेखौ मेडाम, आरो सारमोन मोजाङै सोङै बेनावनो। आरो जुदि रानि, गोसोआव लाखा, जुदि नोंनो बेफोरबायदि खालामदोंबाना नोंनि एसेल' आखाइ दं होनना मिथिथों आङो। नोंनि थाखाय मुस्किल जागोन। आंनिफ्राय गाज्रिसिन जानाय नङा रावबो। मुझसे बुरा रावबो जानाय नङा। बुजिबाय दा? लाना थां बेखौ मेडाम। आरे मिजिं, नङाहाय, नों फिसाय जानानै मा एसे जाम्बा लदला लरग'गो नों बेफोरबायदि आंखौ इफोरबायदि इल्जाम होथारबायहाय। जायखि नोंथांनि फिसाया लरग'आनो जाथों, जियानो जाथों, जाम्बायानो जाथों, थेवबो दा नोङो जोंजों थांनांसिगोन। आयै। आबै, आफा फैनायखौ जा मोजां मोनबायमोन आं। नाथाय आबै गोमानायनि थाखाय आं गाज्रिबो मोनबाय थागासिनो। दामाइजोनि बिदि जानायखौ दुखु मोननायानो हाला आङो। दाबो नोम्फाया फन हरबाय नै लगे लगे फैबाय आङो आबै सना। आबै, नों हर थादे, आं दामानि मोजां मोनथाराखै न'आव थानो। आबै सना मिलिसा दे, जागोन दे। नोम्फायाबो माथो दा न'आव फैबासो खोन्थागोन होनना बुंदों। जेबो बुंहरासै, फन हरबाय सोंहरबाय आं, गैया जेबोखौनो होनाखै। आबै, गासैबो थिग जागोन आबै, नों दुखु जाबाय थानाङा दे। मादिसोनि खाफाल लाना उजिहोआ आंनि फिसौखौलाय, जेरैथिंबो दुखुल' होनो नागिरो। बिबैखौबो बेफोरबायदि खोमाबावबाय। मा सानदों इसोरालाय? मानो आंनि फिसौनि जिउआव खुसिखौनो हरनो नागिरा? आबै सना, ओमफ्राय नोंथ' ओंखाम जायाखै? आङो संहैनोसै, दालिजों आलु भाजि बानायसै, नों जादो आबै। आबै, दा आफामोना फैबासो जागोन आं उखैथाराखै। दिनैथ' आबैखौ खबर मोनगोन बायदि बुंदों। मोनगोन आबै, मानो खबर मोना जानो दे? नोम्फाया पुलिसनावबो होखाबायबा, पुलिसाबो नागिरबाय दंखायोबालाय मोननो हागौ आबै। नोङो सिन्था दा खालामबाय दा थादे, नङाबा बांद्राय सिन्था खालामोबा देहाफ्राबो गाज्रि जालांनो हमो। ओमफ्राय मामाया फैयाखै आबै? फैथ'वाखै मामाया, दायो लिंहरदों आं, फैगोन बियो बेलासियाव। दे आबै। आब' मिलिसा, आइ आफामोना दाबो सफैया? आयै फिसौलाय, फैगोन आबै सना, फैगोन दे। दा फैबाय दंमोन नोंनि आफाया फन हरदोंमोन ना? आं गोसोखांबाय, आफाखौबो आइखौबो दाबो सफैयाना।
आगै फैगोननो दालाय आबै फैथ'खाबायना आबैजों थानोसै जों नोंनि आबैसो दा आंनि नङाना बिदि नङालै आगै आंनि आबैयानोथ' नोंनिबो आबैना आयौ आंलाय नोंनिबो आबै दा मानो आंनि नोंनि आबैजों मा जानांगौ आंनि आबैयाथ' गामियावसोना नै नों आंखौ आबै सानाबा आं लाबोनाय मेथाइखौबो बिदिबालाय मोनजानाय नंला खोमाहाय नोङो मेथाइ मा मेथाइ लाबोदों आगै आबैया बुंदों दा जोंखौ रानना जानो थाखाय मेथाइखौ थुदो आंबो जागोन ओमफ्राय आं आइजोंसो फन रायलायग्रोनो लुगैदोंमोनलै आब' नों फन खालामलाय फनखौ गालाङाखैथ' आगै बैला आबैनि फनजों हरदोना दायो रायलायसिगोन दे आबै आंनाबो फना दा चार्ज गैयाना दा रायलायबानो जाबाय हरखादों एसे सिगाङावनो नोमफाया दे होमबा ओमफ्राय आइया फैगासिनो ना आबै औले आगै थुदो मिलिसा आबै थां मेथाइया राननानै जाहैदो थां ज' आगैमोनजों आरो सोमलाया आदा सोमलाखौ मोनो नों मालाय आदा सोमलाया थांदोंसो गावनि लोगोजों बे गथ'आ जि मानो न'आव थानो बायो दे होमबालाय जेबो नङा दा फैगोन बियो थुदो आगै नै आबै मिलिसा दा ओंखामखौ संसै आं मिन्थिबाय मेथाइया जाग्रो दे आरोबा आङो पर'था सावना लाबोखादों बाहेरानिखौबो बायनो बायो आङो माबा गेस जायो मायो बांद्राय थाव होनाबो एवनाय आंनो एसे खम थाव होनानै लाबोदो न'खरानो माबायदि सोरलां फोरलां जाजोबखो दा दिनै मिलिसानि बिमा थानायमोनबा बिब्दिद्रायथ' जानाय नङामोन बेसे गोजोन संसार जागौमोन नाथाय मादि खालामना लाखो नोङो इलिसा नानि आरो दिनैसिम आं खेबसेबो एसेबो गाज्रि कमप्लेन मोनफेराखै जावैसोनि बेफोरबायदि लोक्षि जावैसोखौ नोङो गारनानै थांदोंमोन दा माबायदि फिसाय मोननायखौ बेखौथ' आं बुंनो थांला आं फिल्मफोरावसो बेफोरबायदि नुयोमोन आरोना दा जोंनि रियेल लाइफआवनो बेबायदि जाबाय आंनो सिखावजों बिदि फेस टु फेस नांनो मोनदो र' एक्सपिरियेन्सआ एसे बोरैबा नांखादोंलै ओमफ्रायथ' आंहा दिनै अर्गेंजों ब्रेकआप खालामनांगौमोन दे आसलथे मा जाजोबखो बे आंनि बयफ्रेन्डफोरालाय माबा सासे सोरबाबा आलासि जानो लांनोनो बिमानो देखायनो बिहामजोखौ आरो सोरबाबा हाबानि रायथि फैनोनो जोंहानाव मादि जादों आं बुंबाय आं बेफोराव बारा बिदि इन्ट्रेस्ट गैथ'वा बाट नङा जानला मानला बुंखायो दे एकदमबारे सफेद मनि माबा मनिबो मोनफ्लांब्ला बायाब्रा आङो लाइफआनो सेट जागौमोन अब्लाना ब्लेक मानिफोर मोनफ्लांबा ओमफ्राय बेफोरबायदि सेंग्राबो लोगो मोनस'ना दे आङो माहाजोन अमिर टाइपनि आरो जुदि मोनोमोनबाथ' बेफोरबायदि सेंग्रा जायनाव धोन सम्पति एकदम साख्रियावला नङाबाबो बिफाया साख्रियावलाबाबो जेनेबा बिजनेसफोर मावनाय बिजनेस मावाबाबो ओरैबायदि अमिरखौ मोनस'नबाबो जागौमोन मोननो रोङा बालनि मोनबाथ' मोजांमोन आरोबाना आङो न'आव दा जोंनि न'आव जे सिखाव हाबदोंना बेफोर सिखाव हाबनायखौबो खेबसेनो सिखाव हाबनो हालायि ओरैबायदि गोजौ वाल ओमफ्राय माबा माबि होसोनानै फुरा सिसि केमेरा लगायजोबगौमोन आं न'खौबो बिल्डिं लुबावगौमोन आं जोंहानिखौबो आरोबा दाना माहाजोनानो आंना जायबा जागोन बेना जि बुरजा बिदा फंबाय दंलायनो आयु नाङाहाय आंनो बेफोरबायदिखौ नङाबा उनावहाय आरो आंखौ खम अननानै बैखौसो बांसिन अनबा आरो बेबा माबायदि जागोन मोजां ना गाज्रि बिजावजालि थाबाय बायबाबो आयो हाबाब ओरैनो दानि दिनाव फोथायजाया गावजों गाव सुथुर जालायजोबो निजाम सिखारदोंना सिखाराखै नै नायदो नै बिमाया बेखौ एकदम खर' गिदिर खालामो मालायनि फिसाखौनो ओमफ्राय नायनाय गथ'आ माबायदि ओइ निजाम गाधा गथ' दासिमहालागै उथिया नोङो सानजौलाय लांबाय साना सोरांनानै निजाम बिफानि बिसना सानना लादों नों बिखौ ओइ निजाम उथिगोना उथिया नोङो गथ' गोसोआव खाहैनांगौ दङ बोरमा लांनांगौ हा बेफोरखौ सोर मावगोन निजाम उथिनायानो जायाखै नोंना दाबो आनै थिनलायबावनांगौ दाना खामानिखौ मावनो नोंहा माबा गोसो गैला नामा आनै दिनै बोरै दो थांदोंथाय आं जा उन्दुलांफ्लांदोंलै नोंनि नाम्बायनि न' नङा बियो नों बेहाय गोसोबानो उन्दुलाङो आरो थाब सिखारलायि महाराजा बायदि दे मोसौआ लांद' खाहैद' आं मोसौ गाइखेर सेरखांलायबाय औ आनै बिनिफ्राय गथ' न'फ्रा एसे सिबस्रांहैदो थां नोमायानो खामानियाव थांलायलायबाय दासिमहालागै उथिया नोमाया दसे माबा दायो उथिहो होननायखायसो आं थाबावदों नङाबा आयै फोजायाबा सिखारमाराहाय नोङो सरिलै आनै सारि बुरि आं मिथिया मा सारि बिलाय हो आंनि सिगाङाव नों आरो इंलिससो रायलायबावदों नङा आनै दे जियानो जा आरो साहाया एसे दाय फुदुंना लोंदो ओमफ्राय गाइखेरा दोनबावदै लोंजोबनाङा जागोन दे आनै सोरांबानो खामानि थिनथारोलै बेहाय
बे आदायाबो ना ओमफ्राय आंखौ बांद्राय खामानि गैया होनना बुंलायथारनाया माथो खामानिल' ओंखारबाय थायोब्रा मोसौल' माब्लाबा मोसौफोरल' खानांगौ गुमनांगौ होननायाबो नङा सामफ्रामबो दाना खामानियासो बांबाय थाखायो आनैया मा थिनखायोलै आमायाथ' एसेबां थिना र' थेवबो आनैया बोरैबा एसे ओमफ्राय दाबो आंखौ स्कुलावबो एडमिसन लाना होआखैलै मालादि लाबावगोन आं आमाइनावसो सोंसै आनैया माथो रायलायगोन होनो रायलायाबो आदायाथ' बुंलायदोंमोन आंखौ बेयाव स्कुलावबो सोगोन ओमफ्राय जानायफोराथ' बांद्राय बिदि नङा मोनजायो नाथाय स्कुलावबा दाबो मानो एडमिसन होला दे